हाय लोगोफोर गिबियावनो नोंथांमोन गासैखौबो आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायनाय थालाय आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांबाय थागोन होननानै। एक्चुअली लोगोफोर नोंथांमोनाथ' मिथिखाबाय जानांगौ भिडिअनि थाम्बनेल एबा टाइटेलाव नायनानैनो। स' लोगोफोर बिदिब्ला दिनैहाय आं बर'नि मोनसे ओंथि गोनां गोदानै फैनो गोनां आबुं अफिसियेल मिउजिक भिडिअनि सायाव गोदानै आपडेट्सखौ लानानै फैलायबाय दे लोगोफोर। स' लोगोफोर नोंथांमोना बेनिखायनो भिडिअखौ फार्स्टनिफ्राय जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय। स' लोगोफोर दानि जाखांफुनाय फाव खालामगिरि बिबेक गयारी लोगोसे मनालिसा हाज'वारी बिथांमोननि नाजाथाबनायाव फाव खालामनायाव लेहेर फिल्म प्रडाक्शन बेनारनिफ्राय गोदानै मोनसे आबुं अफिसियेल मिउजिक भिडिअआ दायो फैगासिनो दं दे लोगोफोर। आरो बे गोदानै फैनो गोनां मिउजिक भिडिअनि डाइरेक्सनखौ खालामदों सनजित बिथाङा आरो डिअपिखौ खालामदों अनसुमा ब्रह्म बिथाङा दे लोगोफोर। स' लोगोफोर बे मिउजिक भिडिअनि शुटिंआ दायो मेघालया रायजोआव सोलिगासिनो दं दे लोगोफोर। स' लोगोफोर बिदिब्ला सोर सोर नोंथांमोना बे गोदानै फैनो गोनां बिथांमोननि मिउजिक भिडिअखौ सोर सोर नायनो एक्साइटेड जानानै दं कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय दे लोगोफोर। आरो नोंथांमोना साननैसो उनावनो बे मिउजिक भिडिअखौ जोंहा लेहेर फिल्म प्रडाक्शन इउटुब चेनेलनि गेजेरजों नुनो मोनगोन दे लोगोफोर। स' लोगोफोर नोंथांमोना सोर सोर नायनो गोसो जानानै दं साननैसो नेथ'बानो जाबाय दे लोगोफोर। नोंथांमोनाथ' मिथिखायो बिथांमोननि फाव खालामनाया जोबोरैनो मोजां जायो होननानै, बेनिखायनो बे मिउजिक भिडिअआ जोबोरैनो मोजां जागोन होननानै आसा खालामो। स' लोगोफोर बिदिब्ला दिनैनि सुंद' आपडेट्स भिडिअआ बेखिनियानोमोन। जुदि नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला बेफोरबायदिनो माखासे बर'नि फैनो गोनां मिउजिक भिडिअ आरो बर'नि माखासे फैनो गोनां सावथुनफोरनि बागै मिथिबाय थानो थाखाय नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होलांबानो जाबाय। थ' लोगोफोर बिदिब्ला नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनगोन। थेंक इउ फर वाचिं। बाय बाय।